बे जाबाय देरहानायनि ओमफ्राय बोरमा मासे मोनदेरगोन ओमफ्राय बे जाबाय जेननायनि प्राइस ओमफ्राय बे औ जेननायाबो बोरमा मोनदेरगोन दे ओमफ्राय नैबे बेस्ट प्लेयार फिसाया हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनैहाय बे फुटबल बाउन्डाराव दंफैयो दिनैहाय माने ओपनिं खेला जागोन नाथाय आङो दिनैहाय मोखां देखायनाय जानाय नङा दै नोंथांमोनखौ बुंखाबाय मानोना दिनैहाय नस्थ' चन्द्र आखाया एसे गोजानाव हो रोंमारदों आलु स' दिनैसो फार्स्ट टाइम ओपनिं जागोन फुटबल खेला ओइ मा मोनलाय प्राइसा ट्रफि ओमफ्राय बोरमा मासे खय केजि जायखिया मासे नामा औ ओमफ्राय देरहानाया बोरमा ट्रफि मोनगोन नामा ओमफ्राय जेननायालाय र' दा नायहैगोन र' बियो दखान जाहैबाय दिनैथ' हिन्दुबो ख्रिस्टानबो देवबार मानिजोबदों जेरावबो दखान गैया माने फुटबल मेट्सआवल' मोनजागोन दिनै ओरै गल खिथुम फिसिला बैथिं हनै जों लागोने सिख्लाफ्रा हनै गोजौल' थानो मोजां मोनोनो हनै दं बोरो खेमोन लिंहरग्रायालाय माबाफोर बुंनो गोसो दं नामा बुंनाय गैथ'आ मानो नो कमेन्ट ओमफ्राय ओरैहाय गय जानो नायग्राफ्रा हनै आयु आं एसे गाखोनिलै आयु जों गामिनिया बुरि पार्टिफ्रा माबा फुख्रि आलियावल' थानो मोजां मोनो एकदमबारे रिदिना दं नै मानसियाबो एकदम एसे लाइन गिदिंला साबसिन नुगौमोन फैफादो माखौथो नायबाय थाखो औ आसा खालामो खेलाया दावराव दावसि जायालासिनो मोजाङै मोजां जोबनानै थाङो
जोङो दैखांनानै होनाय जादों। बेनिखायनो साफ्रोम नायगिरि रायजो राजा नोंथांमोन आरो गेलेगिरि फंबायफोर बिथांमोना अन्नानै गोसो होनानै खोनासं। सेथियावनो जोङो लिरदों जाहैबाय सासे प्लेयारा बुट जार्सि एबा इजार गानाब्ला गेलेनो मोननाय नङा। दा जोङो बेखौ 1 नाम्बाराव लिरदों। 2 नाम्बाराव प्लेयारफ्रा आस्थाम एबा लकेट गाननानै खेलाखौ गेलेनो मोननाय नङा। आरो 3 नाम्बाराव किपार एबा बेगदार खराव हेम एबा फाउल जायोब्ला खनसे रेहायनि गेजेरजों इनडाइरेक्ट जोहोनाय जागोन। 4 नाम्बाराव प्लेयारफ्रा गेलेफुनाय समाव गाज्रि आवाजफोर होनो मोननाय नङा। 5 नाम्बाराव गेलेफुनाय समाव प्लेयारफ्रा हुइसेलमेन एबा लाइन्समेनफोरखौ गाज्रि राव एबा गाज्रि आखुथायफोर दिन्थिनो मोननाय नङा। 6 नाम्बाराव बबेबा टीमा गेलेफुनाय समाव दावराव दावसि खालामोब्ला बे टीमखौ डाइरेक्ट केन्सेल खालामनाय जागोन। 7 नाम्बाराव खेला नायगिरि रायजो राजाफ्रा साइडनिफ्राय गेलेफुनाय समाव रेफारिमेन लाइन्समेन एबा गेलेगिरि बिथांमोनखौ गाज्रि राव बुंहरनो मोननाय नङा। बेयो रायजोफोरनि थाखाय। आरो 8 नाम्बाराव खेला नायगिरि रायजो राजाफ्रा गेलेफुनाय समाव माबा मोनसे समस्या जायोब्ला फिल्ड सिङाव हाबनो मोननाय नङा। 9 नाम्बाराव सासे प्लेयारा सेकेन्ड राउन्डनिफ्राय सोलाय सोल' टीम खालामनानै गेलेनो मोननाय नङा। फार्स्ट राउन्डआवहाय जायहा जेरै गेलेनो गोसो गेलेबाय थानो मोनगोन। सेकेन्ड राउन्डनिफ्राय सोलाय सोल' खालामफिननो मोननाय नङा। 10 नाम्बाराव साफ्रोमबो प्लेयारा हुइसेलमेन लाइन्समेननि नेमखान्थि बायदि सोलिनानै गेलेनो नांगोन। 11 नाम्बाराव गेलेफुनाय समाव माबा मोनसे समस्या जायोब्ला मोन्नैबो टीमनि गेम केप्टेना कमिटियाव फैनानै समस्याखौ समाधान खालामफैनांगोन। 12 नाम्बाराव कमिटि डिसिसनानो फाइनाल डिसिसन जागोन। दा जोङो बेखिनिसिमाव जोङो नेमफोर खान्थिफोर बानायनानै दोननाय जाबाय। दा साफ्रोम गेलेग्रा बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायबाय बे नेमखौ जाहाथे फालिनानै गेलेयो आरो गावखौ फिउचारनि थाखाय सासे गेलेगिरि हिसाबै सायख'नानै लानो हायो। बे थांखिखौ लानानै आङो साफ्रोम गेलेगिरि आरो साफ्रोम रायजो राजानिसिम खर' गंग्लायै खावलायनानै दिनैनि बे रुल्स फरायथिनायखौ आं एसेयाव दोनथ'बाय। गोजोन्थों। देरहानाया 28 इंसि ट्रफि लोगोसे बोरमा मासे। जों बोरमाखौ अजन होनाय जायाखै मानोना जोङो नायजो मथ' हिसाबै जोङो हरनो होनना सानदों। माने अजन गोथां बुस्थुखाय जों अजन होनाय जायाखै। आरो लोगोसे फान्था गोजा जागोन। खासिबो नङा फान्थिबो नङा फान्था गोजा जागोन आरोखि बोरमाया। जेननायाबो देरहानायाबो बेखौ आङो रायजो राजानि गेजेरावनो फोसावदेरहरबाय। ट्रफिया बेनो नै लोगोफोर
बेयो जाबाय देरहानायनि ओमफ्राय बोरमा मासे मोनदेरगोन ओमफ्राय बे जाबाय जेननायनि प्राइज ओमफ्राय बे औ जेननायाबो बोरमा मोनदेरगोन दे ओमफ्राय नैबे बेस्ट प्लेयार फिसाया जायानो साबसिन जोनो हागोन नैबेखौ मोनलांगोन अफिसाव जिरायग्रा सारमोनहा खिथादो बे खेलाखौ फार्स्ट राउन्डआवहाय सोरबाफोर लाफैनो गोसो दंब्ला लानो मोनगोन ना मोना मोनो दा 1200 फिस जायफ्रा चिरां जिल्लानि सिङाव दङ ओरै आमथिखा खेला बे निसिमा पटिंनं समस्ति बे खाथि खालानि गेलेग्रा प्लेयारफ्रा गेलेफैनो लुबैदोंब्ला लाफैनो हागोन खेलाखौहाय फार्स्ट राउन्ड जोबनि सायावहाय मोनगोन नोंथांमोना गेलेनो आरो नोंथांमोनाथ' प्राइजखौ खिथाखाबाय जाहैबाय देरहानायजों लोगोसे बोरमा मासे आरो जेननायजों लोगोसेबो बोरमा मासे आरो जायफ्रा साबसिन जोनो हागोन बिनि थाखाय बे प्राइजआ दा बेनो लोगोफोर खेलाखौ दिनैहाय सुरु खालामसिगोन खेलाया जादों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय आरो पस्ट अफिसा थायो जाहैबाय फाथाबारिनि सिङाव थानाय गोजोनफुरि गामियावहाय क्लाबनि नामानो जादों 11 स्टार ओमफ्राय दिनैहाय गेलेगोन जाहैबाय दानस्रां क्लाब गफना दानस्रां क्लाब दे जेडि क्लाब माबा गोलैना थुक्राझार गोलैयो दा थुक्राझार जेडि क्लाब बिसोरो नोंथांमोना नायलांदो खेलाखौ दा जेननाय देरहानायखौ आं नोंथांमोननो खिथाहरनोसै लास्टआवहाय दानस्रां क्लाबा 1 गल सोनानै दङ ओमफ्राय जेडि क्लाबा 0 गल जानानै दङ दायो गेलेगासिनो दङ दाबो थिफिनजायाखै दासो 5 मिनिटसो थांदों दा लास्टआव देखायबावगोन नोंथांमोननो खेलाया दायो हाफ टिफिन जाबाय दा पाब्लिकफ्रा नायनो बिराद फैदों दिनैहाय फार्स्ट टाइम खेलाखाय ओमफ्राय ओरै दङ जाहैबाय प्लेयारफोर दा रेस्ट लादों दा जिडि क्लाबा 2 गल होनानै दङ ओमफ्राय दानस्रां क्लाबा 3 गल होनानै दङ आरोना बेनो लोगोफोर दा देखायबाय ओमफ्राय दा लास्टआव नोंथांमोननो सोरहायो सोर जेनो खिन्थाबावनाय जागोन पकरि आलु सब दङ नै मोनबेसे होयो आलु सबालाय 10 थाखानि 8था ओइ 10 थाखानि अदे जालाङासै आं होमबा मय सावदों देखायनांग र' नै होख्लायदों ओरैहाय होमब्ला ओइ नै फुटबल अपेनिंनि सालाय उखैलाय लांबाय सोर गोसोखांखोलै 10 थाखानि 10 थाखानि मोनबाय नै होख्लायनायसै आङो दा टिफिन जानानै दं लोगोफोर नै खेलाया जाफिनबाय हनै र' जाग्रोनो साला दायो खेलाया जोब्बाय लोगोफोर ट्राइबेकार थांदोंमोन दानस्रां क्लाबाबो गरथाम ओमफ्राय जेडि क्लाबाबो गरथाम दा ट्राइबेकार जोखांनानैहाय थांला जोबनोसै नोंथांमोना ट्राइबेकारखौ एक्सट्रा नायदो आङो ट्राइबेकारखौ होगोन उनाव दा बेखिनियानो लोगोफोर दिनैनो फार्स्ट टाइम खेला आरो सोरबाफोर बे फार्स्ट राउन्डआव लाफैनो गोसो दङब्ला खेलाखौ लाफैनो हागोन फार्स्ट राउन्डआवहाय जायनो लाफैयो बेनो मोनो आङो नोंथांमोननो खोन्थाहरखायो जायनाखि निसिमा ओनसोलनि आरो ओरैहाय आइ दैमा बारनै पटिंनं ओनसोलनि बिथांमोना लाफैनो हागोन खेलाखौहाय जायफ्रा गेलेनो गोसो दङ गोजाननि मानसिफ्राथ' लाफैनो हानाय नङा मानोना बे खेलाया चिरां जिल्लानि सिङाव जादों गेलेनायनि प्राइजखौथ' नोंथांमोना मिथिखागौ माने देरहानायजोंबो ट्रफि मोनसे आरो बोरमा मासे फान्था ओमफ्राय जेननायाबो बोरमा मासे मोनगोन आरो ट्रफि मोनफागोन ओमफ्राय प्लेयारनि प्राइज दङ नै भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक हो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आयु एफा बिहिर दखाना